हाय खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आरो गोबाव सान जाबायमोन नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लाबोनाय जायाखैमोन माने बायदिसिना फिसा फिसौ पार्सनेल खामानियाव बेस्थ जाना थानायलाय बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायाखैमोन दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बेनो जाहैबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय लेबार कार्डनि सोमोन्दै एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों जायफोरा मिथियाखै लेबार कार्डआ मा जायफोरा मिथिया बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफोरा मिथियो नोंथांमोना नायाब्लाबो जागोन आरो जायफोरा मिथिया नोंथांमोना नायथारनानै मिथिनानै ला जोबनायसिम नायनानै ला गिबि गिबियावनो लेबार कार्डआ मा होननानै सोंथि जायोब्ला लेबार कार्डआ बेनो जे नों जेनेरेलि सासे मानसिया जेबो खामानियाव जुदि नोंथाङा एंगेज गैयाब्ला नोंथाङा सासे लेबार जेनेरेलि सासे मानसिया लेबारानोखा नोंथाङा जेखि खामानि मावा मानो नोंथाङा लेबाराव गोग्लैयो मिस्ट्रिखौनो होन बा सोरनिबा न'खराव हाजिरा मावनायखौनो होन बेफोरखौ गासैखौबो लेबारखौनो होनजायो नोंथांमोनाहै बेबायदि खामानि मावनायनि सोरखारनि जेबो फोरमान गैया दा सोरखारनि फोरमान नोंथाङा लानोब्ला नोंथांनि ओनसोलनि साखाथियाव जा लेबार अफिस दङ बे लेबार अफिसाव थांनानै नोंथाङा माने बे सोरखारनि लेबार कार्डखौहाय बानायनानै लानो हायो नोंथाङा सासे लेबार बेनिखायनो नोंथांनो लेबारनि आइ कार्डनि गोनांथि जायो बायदिसिना सोरखारनि सुबिदाखौ मोननो थाखाय बेनि थाखायनो मानसिफ्रा रायजो राजाफ्रा लेबार कार्डखौ बानायनानै लायो जायफ्रा मिथिदों बिथांमोना आरो जायफोरा मिथियाखै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो कमप्लिट प्रसेसखौ मिथिगोन सिगांनि अफलाइन प्रसेसनि लेबार आइ कार्डखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों बे समावहाय नैबे आंनि आखायाव थानाया जाहैबाय सिगांनि अफलाइन प्रसेसनि गांसे लेबार कार्ड अफलाइन समनि नैबे बेबायदि बेवहाय नोंथांनि एड्रेस थागोन गासैबो डिटेल्स थाजोबगोन बिनि उनावहाय बेथिंगालि नोंथांनि रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो नोंथाङा बबे अफिसाव रेजिस्टार जादों बेनि साइन आरो बेवहाय नोंथांनि फट' बेवहाय इन्सपेक्टरनि साइन बायदिसिना थागोन बेयो पुराना अफलाइन समनि लेबार कार्ड बेनि उनावहाय नोंथाङा लेबार कार्डखौ खालामनाय उनावहाय नोंथाङा मा खालामनो नांगोन बा लेबार कार्डनि उनाव नोंथाङा मा सुबिदा मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो नाजानि लेबार कार्ड खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि लेबार कार्ड गांसे मोनगोन बेनि उनावहाय नोंथांमोना बेजों लोगोसे नोंथांमोना मोननो हागोन नैबे आंनि आखायाव गांसे पे बुक दङ बेयाव बे गांसे पे बुकआ बेलाय बिथिंगालि बे पे बुक बे लेबार कार्ड आरो बे पे बुक बेफोरखौहाय नोंथांमोना मोननो हागोन बेनि उनावहाय गांसे गोजा गाबनि रिसिप्ट गांसे मोनगोन नोंथांमोना लेबार अफिसनिफ्राय बेयो अफलाइन समनि बाथ्रा बा अफलाइन थानाय समावहाय बेबायदिमोन बे पे बुकआवहाय नोंथांमोना गोबां रिसिप्ट मोनगोन आरो बे रिसिप्टजों नोंथांमोनाहाय बेंकआव फैसा जमा दोननो नांगोन मान्थलि 20 रुपिस दान मोनसेयावहाय 20 राङै नोंथांमोना बेंकआवहाय फैसा जमा दोननो नांगोन आरो बेनि उनावहाय बे नोंथांनि लेबार कार्डआ बोसोर जायोब्ला रेनु खालामनो नांगोन नोंथाङा लेबार अफिसाव थांनानै बेमोन नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ लेबार अफिस लेबार आइ कार्डआ माबोरै आरो लेबार आइ कार्ड मोनोब्ला मा मोनो बा लेबार कार्ड थायोब्ला मा खालामनांगौ नोंथाङा दान मोनसेयाव मास मोनसेयावहाय 20 ताकाहै नोंथांमोना स्टेट बेंकआवहाय लेबार अफिसनि मोनसे एकाउन्ट दङ लेबारनि मुङाव बे लेबारनि एकाउन्टआवहाय नोंथांमोना 20 ताकाहै रांखौ डिपजिट खालामनो नांगोन आरो बेवहायबो नोंथाङा जुदि लेट जायोब्ला फाइन होनो नांगोन मास मोनसेयाव 2 ताकाहै 2 राङै फाइन होनो नांगोन दान मोनसेयाव बेखिनिया लेबार कार्डआव मा मोनो आरो मा खालामनांगोन बे लेबार कार्डनि बाथ्रा दा बेनिफ्राय लेबार कार्डनिफ्राय जोङो मा बेनिफिट बा लेबार कार्ड बानायब्ला जोङो मा मुलाम्फा जागोन बेखौ आं नोंथांमोननो एसे जास्ट सुंद'यै बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायजोबोब्ला बिराद गोलाव जागोन भिडिअआ आपल'ड होनायाव एसे प्रब्लेम जागोन दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो सुंद'यै एसे फोरमायनो नाजादों लेबार कार्ड बानायोब्ला नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हागोन जेनेरेलि जोङो लेबार कार्ड बानायोब्ला गांसे लेबार कार्डनि एगेन्स्टआव सानै फरायसाया नोंथांनि फिसाज्ला फिसाजोआ स्कलारशिप मोननो हागोन क्लास 1 निफ्राय लानानै आप टु जेसेबां थाखोसिम
MA BA जायखिजाया नों जेसेबां गोजौ थाखोसिम फरायो स्कलारशिप मोननो हागोन नोंथांनि फिसाला फिसाजोआ फरायसाया। थ' बे स्कलारशिप मोननायनि बेनि उनावहाय लेबार हिसाबै नोङो बोसोरावहाय नोंथांनि देहाखौ माने सिकित्सा खालामनो थाखाय देहाखौ नायनो थाखाय फाहामथाय होनो थाखाय नोंथाङा लेबार जिहेतु थ' नोंथांनि देहाखौ सिकित्सा बा नायनो थाखाय नोंथाङा सोरखारनाव एप्लाइ खालामनो नांगोन हेल्थ चेकआपनि मुङै। थ' हेल्थ चेकआपनि मुङै नोंथाङा एप्लाइ खालामोब्ला सोरखारनिफ्राय बोसोराव माबा मोनसे नोंथाङा हेल्थ चेकआप खालामनायनि मुङावहाय फैसा मोनगोन। थ' बिनि उनावहाय नोंथांमोना मोनबावगोन फेमिलि पेन्सन जेनेरेल पेन्सन बेफोरबायदि मोननो हागोन सुबिदाफोरखौ। बेनि उनाव आरोबाव दङ डेथ बेनिफिट। जेनेबा मानसियाथ' जेनेरेल जोनोम लाखाबाय जेब्ला सानसेब्लाबो थैखागोन। थ' बे लेखायै नर्मेल डेथ आरो एक्सिडेन्टेल डेथ मोननै रोखोमनि थैनायनि बेवहाय बिथांमोना माने स्किम होयो। थ' मोनसेया जाहैबाय नर्मेल डेथआव नोङो नोगोद 50,000 रां मोनगोन आरो एक्सिडेन्टेल डेथआवहाय नोगोद 3 लाख रां मोननो हागोन। थ' बेनि उनाव आरो बहुत माने गोबांथार माने बेवहाय पुरा मेरला माने लिस्ट दङ चार्ट दङ। थ' आं बेखौहाय नोंथांमोननो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों बुंजोबनो हानाया गोब्राब। थ' बेनिखायनो जायफोर नोंथांमोना लेबार कार्ड दंखायो बिथांमोना मिथिखायो आरो बे भिडिअखौ बारा मोजां जाखानाय नंखाया बे भिडिअ बिथांमोननि थाखाय, खारन बिथांमोना मिथिखायो। आरो जायफोरनाव लेबार कार्ड गैया बिथांमोननि थाखायसो आङो बानायदों। नोंथांमोना जेनेब्ला लेबार कार्ड बानायोब्ला मा सुबिदा मोननो हागोन आं बे बाथ्राखौ जास्ट नोंथांमोनजों शेयारसो खालामदों। थ' नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ लेबार कार्ड खालामोब्ला मा मोनो आरो मा खालामनो नांगोन, सोरखारनो माबायदियै फैसा होनो नांगौ आरो नों माबायदियै फैसा मोनगोन, सरखारनिफ्राय हेफाजाब मोनगोन। थ' नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ। आरो दायो गोदान प्रसेस सोलिबाय, बे अफलाइननि प्रसेसा गैलिया, दायो अनलाइन प्रसेस जाबाय। अनलाइननि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दासिम आं अनलाइननि आइ कार्डखौ आं दासिमबो नुथ'वाखै। थ' माब्लाबा आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जुदि अनलाइननि आइ कार्डखौ नुयोब्ला। अनलाइननिया एसे आलादा जागोन, प्रसेसा एसे बेलेग जागोन जिहेतु अनलाइन आरो अफलाइन डिफारेन्सखा। थ' जेरैब्लाबो आं नोंथांमोननो लेबार कार्डनि सोमोन्दै एसे फोरमायनो नाजाबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय।